तो भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरो बे भिडिअखौ जास्ट आं ओरैनो एन्टारटेनमेन्टल' खालामदो नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो जायफोरा चेनेल गोदान हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय टेक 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 आबि जाबि खालामबानो जाबाय आरो जुदि आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै फल' खालामना लाबानो जाबाय खायफा नाम्बार बिहरगासिनो थायो आं नाम्बार हरनो हानाय नङा बेनिखायनो बुंदो बे इन्स्टाग्रामाव माबाफोर बाथ्रा दंबा सोंहरबानो जाबाय आरो फल' खालामना लाहैबानो जाबाय बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै मिनिनो सोंखाबाय आं लैथोनिफ्राय खालामनायखौ नुबायहाय बेखौ खाथियाव मोननायबा लोगो सोरि जोख्रुबना मेरे पास कोई और रास्ता है मेरे पास कोई रास्ता नहीं है लेकिन आरो खनसे बुंखौला खाथियाव मोननायबा लोगो सोरि जोख्रुबना बेखौ जुख्रुबना होबा माजों WW गेलेगोन बे गल'ल'खौदि अल्ल'ल' गजासे नायबाय थानांगोन माथो अब आए ना लाइन पे मोनथिला बे बर' सिख्लाफोरा बे जौ बथलखौ लानानै भिडिअ खालामनायनि बादै आरो मा दंबावो गजब बेइज्जती है बेशरम आदमी नो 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 ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले और अपनी जिंदगी को एक नई दिशा की तरफ मोड़ने की कोशिश करें नोंसोर जालायबाय था मानोथो भिडिअ खालामना लायो जोंहा नायै खोदेसो ल' गलायलाङोलै मोनथिबाय ना गरम नहीं हुआ क्या अभी भी ये बॉय हाँ इधर ही गरम कर लो भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड पता नहीं किसको गरम करने के लिए बोला नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ अच्छा कोई बात नहीं गरम कर ले तो गाइस दिनैनि भिडिअ बेखौनोसै जास्ट बे भिडिअखौ आं ओरैनो एन्टारटेन खालामदों नोंथांमोनाबो गाज्रि मोना जास्ट फानि खालामदों आरोना भिडिअखौ जुदि नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों भिडिअखौ एसे लाइक खालाम जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालाम जाबाय कमेन्ट खालामनो बावना आरो जायफोर चेनेल गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा गाइस बाय मिनिनो सोंखाबाय आं लैथोनिफ्राय खालामनायखौ नुबायहाय बेखौ खाथियाव मोननायबा लोगो सोरि जोख्रुबना